सातखारै जों याखै सेलाय दंगो आं अबनो कोइनै अबनो चयाखै जों चिनि थैनां नाहारै चिनि यां जेनेरेशन चिनि सिख्ला गथं दगनो बरंनि याकुंबाय बसारि कलांनानि चिनि हस्तेनि चिनि मयालनि जाति हाय पहर के कुसुम खाय कलांनानि अबनो चिनि नाहारमुं जों अपरा हंदांनाय रब चिनि उमर बराबायखा जों सालबसो असंसाराव दंनाय जों तंसानि चिनि बसापति हिंदांनाय रब बंनि याकुंबाय बसारि अ मयालनि जाति हाय पहर खाय कुसुम खाय कलांनानि अबनो चिनि जायतमुं आं ताबुको मुइदो तंखु ओ बाइजाल आमचाइनो आगे आं जखन विद्यानिकेतन स्कुल परि दं तंखु ओ मयालनि बररक जे वान सुमानि जे नाहारमानि बेलायनो खातुं मा दंमानि आ जराव आबो बाइजालनि बररक मुइदो दंमाइखौ साइनाया बाट आं तरुने ताबुको मुइदो दं ओ आमचाइनो बररक ओ बाइजालनो सेकेंड शिलं सनामनानि हिनि वान सुलाइमानि एम आई राइट ताबुको आं मुइदो दं बाइजालनो सेकेंड शिलं सनामनानि हिनि वान सुलाइमानि बाट ओ सेकेंड शिलं ताबुको एमां दंखौ थासिमो आनिसे सिगां द्रपसार साइक्लांमानि एजुकेशन तैयाखै और खरबसुक एजुकेटेड दं आबो नाहादु ना आईएएस दं ना आईपीएस दं ना टीसीएस दं ना डॉक्टर दं ना इंजीनियर दं गरी हिमा को गया बट वेरी रेयर आं सानाय चिन दुस्कियो थांदि बट तिति फैमिली वो जेन मेंबर दंमोन फैमिली मेंबर दंमोन जतना सिखना होते कत चाकरी दं कोनो जागाखौनो थांनो बट अफ्रो आं क्लास 9 विद्यानिकेतन अफ्रो सादाक दंमोन सेकेंड शिलं सनामना हिनायखै ताबुको जरा दंखौ और सार अमरदीप दं बना आं कइनाय ओ सार दंतनो आं कइनाय सेकेंड शिलं सनामना थांगाय अब हायकैनो सातखारै सामनो मा फैनाय लादाखनि सोनाम वांचुक क्लाइमेट एक्टिविस्ट गगल थांनाय परिनाय बायदि बसाइसुं लादाखनो बाहायके सिनामै नायथौरि साका दाबो सोंहर पाल कोऑर्डिनेशन ऑफ क्लब सोसाइटी सं सामनिया बोलो जों बुसुक गोबां मा जों पाल जदि अबनो सेकेंड शिलं सनामायाखाय गोथां दबै कुनु लाभ करे सेकेंड शिलं सनामने बगे जे एमां नंमानि वानसुमनि आबाने एरें थं तमया आनि होबाय हायसि जों जखन मुसुंखा सनामनानि गांगाय जों सनामनानि नांनाय आबन बगे नां सनाम वानसुमनि कगनमा खौ बसाइसुं लादाखनो बनाय थग्रि नपाय किसाका स्कुल कोन इंफ्रास्ट्राक्चर क्रै किसिक मिसि बाहायनो आसुगै परिलायो गभर्नमेन्ट कुनु सुबा सुमाया 21 अक्टोबर 16 अक्टोबर नि बरुट मास खलाइबनि लादाख नि दिल्लीयाव जन्तर मन्तर आसुना हियाखै इंडिया गभर्नमेन्ट कोन जन्तर मन्तर आसुनानि हाबनानि रिलिया अथच अब इंडिया न अंका चिंवान सुलाइथाय तामंगै जों अ जागाव तिनि अ बाइजालनो जों सेकेंड शिलं सनाममाया रिजन तामो चिनि सिक्लारक लामा करजाक मान बाहायके अ लामा करजाकनि जों तिसाय तुबनानि आबासि चिनि नाहार मुंनाय पुइलाव आबनि यागुलसे जों सेकेंड शिलं सनामै माननाय सेकेंड शिलं सनामना थाखाय नों एजुकेशन खालायनो नांनाय काहाम वानसुनो नांनाय साब वानसुनाय सेकेंड शिलं बागै अ स्टूडेंट रो वानसुनाय ना बुमाबो वानसुनाय जों बुमा बुपा हंदानायसो वानसुना नांनाय जों चिनि बसारना लीड खालायमा तुइसे चिनि बसाराव अबहायु स्वाद बतल तुइ आनि बसानि सिगाङाव स्वाद खुइ नङै दहागाय अरतै शिलं सेकेंड शिलं सनाम मालिया केफेक मानि बाय जावै दं दहागाय ते सेकेंड शिलं सनाम मालिया ताबुको अ बाइजालान जाय आं साइमान आंनि जतन रिपोर्ट दं
ड्राग्स केफेक चावै दंनाय गोबां दं सिख्ला गथ'नि सिङाव साबो ड्राग्सआ रां फैसा गोनांनिबो साराव सेबक खालायनायनिबो साराव ड्राग्सआ नांथाय रां फैसा नाङो बुमाव बुफानि रां फैसा पाइमां तामुंनाय आफोरखाय सिकक हंसिनाय बाइक खक्सिनाय राबार स्ट्रेप खक्सिनाय बयनि वाटप फन खक्सिनाय अबहायकेले सेकेंड शिलं जों सोनावै मैया स्पेशली बुमा हमदांनाय रक तेबो काहामखाय वान सुथाय चिनि बसारक बंनि नांमानि साबनसा बुमा हांनानै साव अ बुमा हमदांनाय तामुखलाय बुफाना थायावै जे पारिसाक बसाना सुबासुइ दं मेन रिजन रां फैसा सानाखाय बुफानि जेबनि टेप साखै तिख्लायाखै बसालाङोरि रहर अ रां फैसा बर' थां अ रां फैसा बै ड्राग्स बायसाव इंजेक्शन लायो नायनायदि ड्राग्स जानाय रंनाय इजिलि जों आइडेन्टिफाइ खालामनानो आरो गोबां मा ड्राग्स खाना थानायखाबो साबाया आबोनि बागैनो जों गाहाम वान सुग्लायनाय बागै जों थैनांगौ चिनि बसापति रंनाय याकुमाय बसारि खालामना बागै अ कोअर्डिनेशन अफ क्लाब सोसाइटि खामानि अर जों जानि सलाव रां बेचे जानानै बागै दिनै हाकसालनि फायो अर आसुग्लाय फायो चिनि बसापति रं याकुमाय बसावै बर' खाबायखौ जोंनो खर' बोसोर सिनि रंदि 1000 2000 5000 चिनि बसारनो जों गाहाम एजुकेशन दिउयाखै बन याकुमाय बसारि चाति है पहर सलामाखाय बेनि याकजे जों सिनि जानाय साबनि बसा म आसुक एजुकेटेड आसुक लेखा गोरों आफोरखाय साजा देनाय मिस्टार एक्स नि बसा आफोर जों खाथुथु मा दंनाय आबोनि बागैनो अर दंनाय रक हाकसाला दङै खानाय दंनाय रक बर'नि साइथांगा खोनागा यांतैलाय थांगा आबाम फैया सामुं हुमुं पाइबै सारिगो नगल किफिलै माइ खबसा सावै खर' थुनानै सोकां थुया मरकतै नखै थाया सोकां किसा वान सबलाय जाबायदि अर तिनि हाकसालनि फाय कक साइ थानाय रक तामनि बागै कक साइ थांगा थाइसेले नांमानि दङानो बेबां नांया फानो आबोनि बागैनो जों बुमा बुफा हमदांनाय रक बेलाय खायसाय दगथाय मकल बाय मकल जों नारेना नांनाय चिनिबो सानो चिनि रों फोरोंनाय रक चाइटनो नांनाय गभर्नमेंट बनो सैलारि रिटर्न तनिउ आं एटेंडेंस जों हाकानो आंनि सैलारि आं तालाव आइसा मानि दं that's not enough no बसानो साबनि बसाबा निनि बसाना अक्षर जानाय निनि बसानो नों काहाखै एजुकेशन दि मेहाय फेलर साबो नों फेलर होना आबोन बागैनो खादनि ताको तै बुकसं काहाम बे वान सबलाय बायदि स्पेशली आं और बाइजाल आमचाइनि बर' रक तै गाना गिनिनि लुकुरना आनि अपनो खयमुं तंनाय जों ताबुक जरा दंखो शिलं सेकेंड शिलं सोनाना हाकाय आबहायखाय चिनि बसापति रनो जों एजुकेशन होनाय आसे कक सावैनो आनि थाइसा थाइनि कक सामानि अरना थाका जतन खुरुमका बेलाय हामबाय